खुलुमबाय लोगोफोर, दिनै 3 नभेम्बर दिनैनि गोनांथार रादाबाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायलांगोन होननानै। गिबि रादाबाव दङ राजखान्थिनि गेदेर खौरां। उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ मैया अदेबानि 2 नभेम्बराव फोसावबाय। आसामनि मोनबा बियाबावबो BJP UPPL जथाय दोलोआ देरहासार। BJPआ मोनथाम मासियाव देरहासार। BJPनि जानानै भबानिपुराव फणिधर तालुकदार, थावरायाव सुशान बरगहाय, मरियनीआव रुपज्योति खुरमी। गुबुन फारसेथिं UPPL दोलोआ मोननै मासियाव देरहासार। गसाइगाव बियाबाव UPPLनि जानानै जिरन बसुमतारी आरो तामुलपुर बियाबाव UPPLनि बिजाथि जलेन दैमारिया देरहासार। UPPL दोलोनि बिजाथि जलेन दैमारिया गोबां भटनि फारागथियाव देरहानो हायो। भट साननाय बायदियै जलेन दैमारिया 86,678 भटआव देरहासार जानो हायो। गुबुन फारसेथिं गसाइगाव बियाबनि भट साननाय बायदियै UPPL दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीया 58,789 भट मोननानै देरहानो हायो। चिरां जिल्लानि फरायसुलि ब्रह्मजनी बसुमतारीया निट आनजादाव उथ्रिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सामथाइबारि गामिनि रुंसारि लहित बसुमतारी आरो मार्टिना बसुमतारीनि फिसाजो ब्रह्मजनी बसुमतारीया दिनै फिथाइ फोसावनाय बायदियै निट आनजादखौ गासै भारतआव उथ्रिनो हानाय अनजिमा 2,30,948 सानि गेजेराव 4,785 रेंक लानानै उथ्रिनो हायो। चिरां जिल्ला एबसु आरो सिडली दखरा एबसु खौसेयै निट आनजाद उथ्रिसारनो हानाय ब्रह्मजनी बसुमतारीखौ बरायहैयो आरो बिथांजोनो थुलुंगा होबोयो। टेट आनजादसालियाव मबाइल फन। आनजाद होगिरिया WhatsApp एपनि गेजेरजों सोंनाय बिलाइखौ बायजोआव हरदों। काछाराव टेट आनजादनि सिगांनो सोंनाय बिलाइया बायजोआव लिक जादों। काछार जिल्लानि सिङाव थानाय सनाइनि मुइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादसालिनिफ्राय WhatsAppनि गेजेरजों सोंनाय बिलाइया लिक जादोंमोन। मुइनुल हक चौधुरी जौसिन गेजेर फरायसालिनि 4 नं हलनिफ्राय गुदि फरायसालिनि थाखाय जानाय आनजादनि सोंथि बिलाइखौ सोरबा आनजाद लिरगिरिया लिक खालामदोंमोन। आनजाद सोलिबाय थानाय समावनो समाज बिजोङाव गोसारदों सोंथि बिलाइया। फारि नं 0518972 नि सोंनाय बिलाइया समाज बिजोङाव गोसारदोंमोन। काछार पुलिसा जाथायखौ सोलोंथाइ बिफाननो फोरमायनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। UPPL दोलोनि सानैबो बिजाथिया उफ्रा बिसायख'थियाव देरहानाय उनाव गसाइगावआव BTCनि चिफ प्रमद बर'नि गोनांथार खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथां शिवा ओरै बुङो। স্পষ্ট কৰি দিলে যে তেখেতসকলে আজি কোনো তেনেধৰণৰ যিটো পলিটিকেল কনস্পিৰেচি বা পলিটিকেল গেমত থাকিব নিবিচাৰে, যিয়ে নেকি সমাজ ভেদাভেদ কৰে, ধৰ্ম ভেদাভেদ কৰে, জাতি ভেদাভেদ কৰে, তেনেকুৱা পৰিস্থিতিত থাকিব নিবিচাৰে। এই কথাটো স্পষ্ট কৰি দিলে। গতিকে আজি এই গোটেই পদক্ষেপ লোৱাত আগ্ৰণী ভূমিকা গ্ৰহণ কৰা কোকৰাঝাৰৰ গাৰ্জেন মিনিষ্টাৰ অশোক সিংঘাল ডাঙৰীয়াকো মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতে আৰম্ভণিৰ পৰা শেষলৈকে গোসাইগাঁৱত থাকি আমাৰ UPPLৰ যি দায়িত্ব আমি প্ৰদান কৰিছিলোঁ যে शिलं नगरनि साखाथियाव 1.1 किल'ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमदों। मेघालयनि सानजाहा खासि हाजो ओनसोलाव मंगलबारखालि पुलिसफोरा 1.1 किल'ग्राम ड्राग्सजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। खौरां मोननाय बायदियै मणिपुरनिफ्राय शिलंसिम ड्राग्स लांबाय थानाय गंसे गारिखौ सोहोराव हाबग्रा लामायाव होबथानाय जादोंमोन। बिफानारिनि बायदिब्ला गारियाव 2 सुबुं दंमोन आरो गारिखौ आबुङै सिग्रोमनायनि उनाव मोन 100टा साबोन बाक्सुआव ड्राग्स बोखांनो हानाय लोगो लोगोनो गारियाव थानाय सुबुंखौबो हमनाय जायो। गुबुन सासे हमजानाया जादों जाय 2 कौटिसोनि ड्राग्स लांनायनि बाथ्रा दंमोन। बिफानारिया फोरमायनाय बायदिब्ला ड्राग्सफोरखौ म्यानमारनिफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो शिलंआव फाननाय जादोंमोन। दा 3बो COVID-19 क्वारेन्टाइननि सिङाव दं आरो प्रट'कलनि गनायथि होनाय लोगो लोगोनो बिजिरसालियाव लाबोनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसामाव लाभ जिहादआ बांदों। रायजोनि स्वयं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुगायाव लाभ जिहादनि बाथ्रा। बिथाङा बुंदों, रायजोआव गोबां आइजोफ्रा जुलि जानायनि उनावसो मिथियो फिसायनि धोरोमा मा। बेबायदि जाथायनि गोबां खौरां मोननाय बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया बुंदों। मुस्लिम हौवाफ्रा हिन्दु सिनायथि लाफ्लाना हिन्दु सिख्लाफोरखौ जुलि लाना बरबाद खालामनाय, बेबायदि लाभ जिहादआ रायजोनि गेदेर जेंना होनना गिबि मन्थ्रिया फोरमायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव आरो बाख्नायथाव खौरां। आसामनि सासे गोनोखोआरिया
मुलुगनि गेदेर गेदेर बिगियानगिरिफोरनि सारियाव सिगां जायगा मोननो हादों। धुबुरी जिल्लानि डक्टर फैजुद्दीन आहमेद मुंनि गेदेर साइन्टिस्टआ बे समाव रायजो आरो हादरनि गोग्गानाय लाबोदों। बिथां बिगियानगिरि फैजुद्दीन आहमेदआ जायखौ नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो, बिथां गेदेमा बिगियानगिरिया मुलुगनि गेदेर गेदेर बिगियानगिरिफोरनि सारियाव जायगा मोननो हादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।